आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बेरामिफोरनो 25 रोजानि राङारि चेक राननाय हाबाफारि खुंफुंदों 14 नं चिरांदुवार सान्तिपुर मण्डल बिजेपिआ। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा रायजोआव थानाय बेरामि सुबुं आरो गोरिब नखरफोरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइनि चेकखौ गथायबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो गोबां बेरामि सुबुं आरो गोरिब नखरफोरनि सुबुंफोरनो 14 नं चिरांदुवार बिजेपि दोलोआबो दिनैनि दिनाव 20 जन सुबुंफोरनो 25 रोजानि राङारि चेक अनसुंथाइ राननाय हाबाफारि मावफुंलाङो। लोगोसे 25 रोजानि चेक मुलाम्फागिरिफोरनि गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि चेक राननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै ओरैबायदि फोरमायो जिल्ला एसटि मोर्चा बिजेपिनि रां दोनथुमगिरि प्रबिन नार्जारिया। गिबियाव गोदान बोसोर आरो दमासिनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय। जोंनि 14 नं चिरांदुवारावहाय बिजेपिनि प्रतिनिधि एबा EM, MCLA, MLA गैयाब्लाबो भारतीय जनता पार्टी हिसाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआवहाय दिनैहाय गोरिब मानसिफोरनि थाखाय आरो बेमाराव गोग्लैसोनाय मानसिफोरनि थाखायहाय 25 रोजानि चेक राननानै होनो हाबाय। जों बेखौहाय खालामनानै होनो हानायनि थाखायहाय जोङो इनायनो गोसोआव गोजोननाय मोनदों आरो जोङो बेखौनो फोरमायदों जे बेबायदिनो जोङो फैगौ समफ्रावहाय बेमाराव गोग्लैसोनाय बा हावरियाफोरखौहाय मदद होनो थाखायहाय आरो गाहाम खामानि मावलांनो थाखायहाय जों गावखौहाय बावसोमगोन। जों बेखौहाय रायजो राजाफोरनिसिम फोरमायथिनाय थाबाय आरो जोङो फैगौ दिनफ्रावहाय बेनिफ्राय बांसिन आरो साबसिन होलांनो थाखायबो जोङो गोजौ लेभेलाव रायज्लायगासिनो दङ आरो निस्सय जों बेखौबो मावनो हागोन होननानैहाय जोङो मिजिंथिदों आरो जों बेखौहाय रावखौबो फारागथि एबा दोलोखौ फारागथि लाखियाजासे बयबो दोलोनि थाखायहाय जोङो बेखौहाय मावलांगोन। जों बेखौहाय फोरमायथिनाय थाबाय। दिनैहाय 20 जननोहाय होनाय जाबाय। बेनिफ्राय माखासे सफैबावनांगौ दङ, बेखौहाय जोङो फारि फारियैहाय होलांबाय थागोन। माबायदि सुबुंफोरनो होनाय जादों? बेखौहाय जायफ्रा बेमाराव गोग्लैदों, जायफ्रा जोंखौहाय लोगो लानानैहाय आर'ज बिलाइ गथायदोंमोन, जों बे आर'ज बिलाइखौहाय जोंनि मण्डल थरफनिफ्राय जोङो गोजौ लेभेलसिम दैथायहरदों। ओमफ्राय बेबायदिनो जोंनोहाय बे आर'जनि फिननायखौहाय बेबायदि चेक गथायनायजोंहाय जोंखौहाय मदद होदों। बे ओनसोलावहाय थांनाय समावहाय बिपिएफआ सरकार सालायदोंमोन। बे हिसाबै बिथांमोनहा बे हाबाफारिफोर बा बेमारिफोरनो मदद होनाय हाबाफारिफोरखौ लादोंना लायाखैमोन? नोंनि नोजोराव नुदोंना नुवाखै? बे बेलायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों, खामानि मावनाया बयहाबो समान नङा। सोरनिबा जिबनावहाय समाजनि थाखाय खामानि मावनाया सोरनिबा थाखायहाय गेदेर आरो सोरबाया एसे सानना बा सोरबाया समाजनि थाखायखौनो साननाय गैया। माने आवगोलनि बिपिएफनि सरकारखौ गोसोखाङोब्ला जों बेवहाय एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांखौ जोङो गोसोखांनांगौ गोनां जायो। दा आङो बिथांखौ जेबो मावाखै होननानै बुङोब्ला आङो गावखौनो गाव दुर्भाग्यजनक होननानै आं साननानै लायो। मानोना बिथाङा गावनि हानाय परिमाननि जखायैहाय बियो जथेस्थ रोखोमनि खामानि मावनानै गालांदों। आं बेखौहाय बिथांखौ धन्यबाद होयो। नाथाय मोजां मावनायखौ फोरमायोब्ला जे जोंनि राजनितिकआ गाहायाव थांगोन, बे माब्लाबाबो जाया। दिनैहाय बिथाङा 17 बोसोर डिपुटि चिफ हिसाबै सरकाराव थानानै खामानि मावबोदों। नाथाय मोजां मावब्लाबो मोनसे समाव जेननाया फैयो। थांनाय 2020आवहाय बिटिसि इलेक्सन जादोंमोन। दा खाम्फानि थाखायहाय बे मोनसे जेननायनि मोनसे परिबेस फैदोंमोन आरो दा बेबायदि सिटुवेसन फैनायाव बिथाङा मोजां मावदोंब्लाबो जेननो गोनां जादों। आरो दानि पलिटिकेल सिनारियाथ' बिथांमोननि थाखायहाय बांसिन आरोबाव गाज्रिसिनबाव। दिनैहाय जोंनि भारतीय जनता पार्टीया गोबां गोहोम खोख्लैनो हायो, बे खुगाजोंल' नङा, मावनायनि गेजेरजों। जों दिनै मोनसे समावहाय नुनो मोनदोंमोन जोंनि दुखिया रायजो राजाफ्रा बेंक एकाउन्ट गैयामोन, नाथाय दिनैहाय बेंक एकाउन्ट मोननो हाबाय। दिनैहाय अरुण'दय मोननो हाबाय, PM किसान मोननो हाबाय, बिनिफ्राय उजाला गेस मोननो हाबाय आरो आयुष्मान कार्ड मोननो हाबाय आरो बिनिफ्राय
मोनसे समावहाय जोङो नुनो मोनदोंमोन जोंनि ओनसोलफ्रावहाय दैनि बेबस्था गैयामोन। दैनि बेबस्थाफ्रा टाउन सहरावल'मोन, नाथाय दिनै गामि गामि आरो न'खरै न'खर दैनि बेबस्थायाबो सफैगासिनो दङ। आरो बिनिफ्राय मोनसे समावहाय जोङो नुनो मोनदोंमोन टाउन सहराव आरो गोनांफ्राल' कारेन्ट सावनो हायोमोन, नाथाय दिनैहाय गोग्लैसोनाय जायगाफ्रावबो कारेन्टफ्रा सावहैनो मोनबाय। दा बेफोरबायदि गोबां मावनायनि गेजेरजोंहाय बिजेपिनि जे मोजां बे गोहोम गोग्लैगासिनो दङ। आरो जोङो मिथिगौ जे फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि बेवहाय बिजेपिया मावनायनि फिथाइखौहाय निस्सय मोननो हागोन। सरकार दागोन होननानै फोथायदों नोंथांमोनखौ? दा जोङो नोंथांमोननि सोंनायनि फिननायाव जों बेखौनो बुंनो हायो, जेरैबायदि दा बिजेपि सरकारा मावगासिनो दङ बेखौ नायोब्ला निस्सय सरकार दानो हानाया बियो रोखा। बेनो।